खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन गासैनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोसेनो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौबो जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोननि बे बोसोरा जाहाथे आलो गोजोनै बारलाङो आरो नोंथांमोननि जिउआव जाहाथे जेबो खैदां खैफोद जायालासिनो मोजां गोग्गो सावस्रियै जाहाथे जिउआ मोजाङै बारलांनो हायो आं बेखौनो मिजिंथिनानै नोंथांमोन गासैनिसिमबो गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय खुलुमबाय Sana tukar lu ah, tukar rupiah. Tahu. Tes sana dulu. बिजनेसमैन होगे मालिक होगे बोले सुना हां तो ड्राइवर मानी दे रो इंदे तंदे नले एक बार abuyok ebar abuyok kora etaka ki দিব লাগিছিলে খুচুৰা ময়ূৰী লুঠি এবাৰ দায়ে फंबाय मोना मान होसिगोन आइ आफाखौ loudly কলেজ চলি যায় আৰু নতুন বছৰ সকলোৰ লগতে মিলা প্ৰীতিৰে ভাতৃ বুটৰি যাতে চলি যায় পঢ়ি শুনি বাবু ডাঙৰ মানুহ হ'ব ন স্কুল যাব নমস্কাৰ স্কুলত পঢ়িব জয় হ'ব চবে ভালে সকলো জয় শান্তি থাকিবি लेट जाबाय आंहा फिरफिलाबो उरायखांबाय आरो गोथैसिबो बावगासिनो एसे लेट जाबाय आलासि फैना होबाय फैनो ओंखारनायावनो उफाय गैया गोथैसिनि आरज जागासिनो आंहा लेट जाबाय बिराद बोरैबा नाङो लेटै मोनफैबाय गोथैसि बावखांबाय नै थानसालियाव हाबफैबाय
आर'ज जोब्बाय थांनोसै प्रसाद जानोसै जोंहा जिरायबाय प्रसाद जानो दिसा আমি प्रसाद খাম আৰু ন হা খাবানে নাই হা प्रसाद খাবি কিমান খাবি অলপ খাবি না এখোপা जानोसै ओमफ्राय न'आव थांनोसै प्रसाद जानानै मोनजाबाय गारि एक्सिडेन्ट जादोंमोन जों गामियाव इसोर मानसिया जेबो जायासै खिन्थु बिदि जानाङा आरोना बैसागु बोथोराव अभार लोंनानै माने कालचार होननानै बांद्राय लोंनानै बेबायदि गावखौ माने अलखदाव दाखोख्लै आरोना प्लिज जाहाथे मोजाङै मोजां बैसागुखौ मोजाङै मोजां फालि बारा निसा बुस्थु दा बाहाय माने नुनानै गिनाय मोनबाय आरोना जे बेबायदि ओरैबायदि गाज्रि अबस्था जादोंमोन माने ओरैबायदि माने नुदोंमोन गारि सालायना थांनायखौ माने ओरैबायदि गाज्रि सालायदों नुनानै गिखादों माबा मोनसे जागोन साननानै खिन्थु जामारबाय आरोना गामिनि रायजोफोरा गारिखौ माने जयैनो नारखोनानै मेन र'डआव लाबोना होबाय आरो नङाबाथ' जोबोद गाज्रि गोलैदोंमोन बै माने नालायावसो हाबना दंहैयोमोन गारिया